इसेबां दावराव लैयाखै नों मानोथो इसेबां दावराव मानोथो इसेबां दावराव लैयाखै नों मानोथो इसेबां दावराव सोरखार गोदान जादों होननानै रायजो गोदान मोनदों होननानै साखरि ओंखारदों होननानै रांनि थफ्ला रानदों होननानै बुंजास्लाबैयावनो दाउला गिसिबैयावनो नों कल हरनायासो आंनाव किरलिं किरलिं एलार्म जाबाय मानोथो इसेबां दावराव लैयाखै नों मानोथो इसेबां दावराव गोदान बोथोरा नों गोजोन गैला आंना खर' मोनसे थारला टेनसन गोजा सान हर बुंजाना गोजोन गैला आंना जानाय लोंनाय आंनि खहाबथारला रिसिभ खालामब्लाबो रायख्राव जायो खालामाब्लाबोथ' बांसिनसो गोसा जायो जब्रा जाबाय आंलाय जब्रा जाबाय हाल्ला हाल्ला जाब्ला बारा खालामथारब्ला लद खारनानै गुबुनाव थाहैगोन आं नंगौथ' र' मोजां खोनादों जेबो बुङैखाय बुङै मोनदोंना नों मानो इदि सना नों मानो इदि नोंबोलाय मानो बिब्दि रजे नों मानो बिब्दि आङो बुंफ्लादोंसोलै सना नोंनो बुंखानाय दं फेसबुकआव होगोन प्राइज मानि होगोन जेराव थाङा मानो आंखौ नों लायखाथारगोन बिब्दिब्ला जेबो बुंलाहाय आं